सालु खालामनाया आजि मेचिन आं अलंबार नार्जारि आंनि मेचिन सलायनायखौ देखायबाय गस्ला गानाखै आं नांसिदैसो दै हो बेखायनो आं नोंथांमोन माबायदि जानानै दोङो दा आंनि मेचिन सलायगासिनो आंनि सतासा फेक्ट'रियाव फिनबाय खारगासिनो सतासा मेचिन मेरा स्पिड बारायनि स्पिड बारायदो मारै नुदो लोगोफोर सतासा मेचिनखौ स्पीड सलायबाय दै बाबुफोर अरे भाई क्या हुआ रे देखायगोन जाबाय थायो फासि नामाब्रा फासियाखै खारबाय था ओंखार साला बिराद खस्थ'नि गेजेरजों मोननाय बियो आरे फासिलायबाय नै जोंखाङो बाल फासिलायबाय फासिबाय दैनि गेजेरजों ओंखारहैबाय फासिबाय दायोलै एकदम मावसिन मोनथारनांगौ सतासा मेचिन आंनि रोङाबाबो हायाबाबो ओरैनो सलायसाबलाबायो बेसारा स्पिडखौ एसे खम होबाय आङो बारा स्पिड होदियासै एसे प्रब्लेम फैयो बाराद्राय स्पिडाव सलायबाथाय ओंखायनो बारा स्पिडाव माबादियासै आङो खम स्पिडावनो सलायबाय स्पिडाव सलायबाथ' बहुत हायो खिन्थु सलायगासै प्रब्लेम जायोलै आरो वेस्टेज जायो माने माबाया मेटेरियला ओंखायनो बारा स्पिडाव सलायगासै स्पिडाव माने बेबो फासिबाय थायो मेटेरियल इयो थायो खुब्ला जालायो न'खै ओइनिजाबो माबा जादों नांनानै सालायदों सियाला नांना होदों माखि Kenapa? Ini kamunya deh. Problem sini gak? Problem sini lagi.
Oke. Jalan. Problema soमजिदों. Oh salah. Apa problem fैबाय थायो. Gaji kaca makelah. Saya mau stress kamu deh. Benar. Problema mana dah betul. Laut itu kan semua. Problem fैबाय थायो bang. Kalau जोंबाय थायो. Kena problem mata wala hango. Kadang hasil